कारिगाव ओनसोलाव जोंहा मोनसे पार्क दङ। बे पार्कआ ओरैनो 5 हेक्टर दङ। नाथाय गोग्लैसोना थानायनि थाखाय मानगोदेर चिफ प्रमद बर' बिथांनि बानजायनायाव जोंनि जा टेरिटरियेल आर्मिफोर दङ, टेरिटरियेल आर्मिनि दारै 135 बेटेलियननि जा टेरिटरियेल आर्मि ग्रुप दं बिथांमोननो हार्बेल गार्डेन खुलिनो थाखाय बे हाबाफारिखौ होनाय जादों आरो दिनै बेखौ बेखेवबाय, बिथांमोना गायगासिनो दङ। बेजों लोगोसे जोङो बे पार्कखौ माबोरै जौगाहोनो हायो देग्लायनि गेजेराव टुरिजिम सेक्टरनिफ्राय पार्कखौ जौगाहोनायनि थाखाय बेबस्था मोनसे लादों। जोङो आसा खालामदों नैबे क'क्राझाराव हाबजेननाय कारिगाव जायगानिफ्रायनो क'क्राझारनि जा सिटि अफ पिस बेखौ जोङो देखायनो थाखाय बा मोनथिहोनो थाखाय नाजादों मुलुगनि मानसिफोरनो। बे हाबाखौ जोङो बे गेटखौ अपेनिं खालामनायनि उनावनो जों हाबाफारिखौ जों खोब स्ट्रंलि गोजौआव लांनायनि थाखाय बेबस्था लादों। ओरैनोथ' नर्थ इस्टआ मुलिनि बिफां लाइफांजों बुंफबनाय। जोंनि बर' हारिया हाग्रानि मुलि बिफां लाइफांजों जोनोमनिफ्रायनो सोमोन्दो दङ। नाथाय बेखौ जों प्रिजार्भ खालामनो रोङाखैमोन। बेखौ प्रिजार्भ खालामनायनि बेबस्थाखौ दिनै बिथांमोननि दारै जोङो मोननो हाबाय। आरो जोङो मिजिं खालामदों जोंनि बर'फोरनि जेसेबां माने रजाफ्रा मुलि देना होनायनि हाबाफारिफोर लायो बा मुलि देनायनि बेबस्था लायो, जिखुनु नांगौ मुलिखौनो बेवहाय जों मोननो हानायनि बेबस्थाखौ जों लानो नागिरदों। आरो जोंनि नैबे टेरिटरियेल आर्मि दैदेनगिरि बिथांमोनजों जों सावरायदों बर'फ्रा जा बिफांफोरखौ मुलि हिसाबै बाहायो बे मुलि बिफांफोरखौबो बेवहाय गायनायनि थाखाय बिथांमोना सावरायदों। नायफैनो हागोन नामा? औ, नायफैनो हागोन। दिनैनिफ्राय गासैबो जिखुनु फरायसा फरायसुलि टुरिस्टफ्रानो बेवहाय फैनानै नायफैनो हागोन आरो बिथांमोना नायनायनि गेजेरजों सोलोंनाबो लांनो हागोन।